Sir, tini je joining program mo koi poribar ro joining khayala kisa sa belen hambai norno phai coverage ke man bagai tini gonda tuise division ni bisingo oro bogirot colony o tini kaisa chini অঞ্চল সম্মেলন অবন লগি লগি जोंबाय गदालै बसकां दिनो तिब्रालेन शान्तानि जोनो चुबाना हिने फाइने रनो लामसुमनि पान्डारो सुंदरलाखा अ पान्डावो चिनिरो फाइमानजा फाइजा कुनो चिनि उ आमचाइनि न दुमुनगर बीएससी नि बीएससी चेयरमैन बरंगना प्रेम साधन तिब्रा ब पार्टी नि बीएजीएस तंगो चिनि सार तिब्रानि पार्टी आईपीपी नि सेंट्रल कमिटी नि इनवाइटी मेंबर बरंगना टीसीएस सार प्रदीप देवबर्मा तंगो चिनि आईडब्ल्यूपी नि सेंट्रल कमिटी मेंबर तेव डिविजन नि चेयरमैन जो बरंगना जो रेनुमाला त्रिपुरा तंगो चरणबासी त्रिपुरा चुंगतिनि उ पान्दान बिसिंतै मानखा बगिरत बाय दलपति दुइटा बिसिनि जों 30 परिबारनि 75 बुतार चिनि पार्टीव जों बनो पार्टीनि बाना याफरै जों बनो पार्टीव तिनि लामसबैना हारका जों आशा खायो बसकां दिनो चिनि तिब्रालेन शान्तानि जोनो चुबाना हिने तेबो ओ आमचाइनि बररक जोनो लगिरनाय जों जतनो साइमानो जे गन्डा तुइसा डिविजन आगिनि सिमिनो तिब्रालेन शान्तानि बा तिब्रालेन चबाबो बरक बेलायना आगुकजाक जों खाखायो बसकां दिनोबो अरो तेबो बरक जोनो फान बक्सिनाय हिनै जों उपान्दान बिसिंतै बनो कबुंबो याफारो ते जों आशा बखायो के चिनि तिनि जे अञ्चल सम्मेलन हयतो जे तिनि बारजाबो याफार जांनाय जों जे फाइनेल जों खाबायखौबो लामसबो हामबाय सर।